बोरो सना दाबो माथो सफैला नोंलाय? आङो दहायनो मोनफैना दङ। बरिंसो मोनलायलांबाय आं। फै माबार जल्दी। मा जागोलै बे गार्लफ्रेन्डजोंलाय? आंखौबा सिगां सिगां फैग्रोनो होनानै गावआ दाबो मोनफैयाखै। गावहा सफैग्रोनायमोनब्ला आंखौबा दानो मोसाहरनाय बायदि सालिया अख्लाबसिगौमोन। आँख है परी परी और तुम मुस्कुराने की बात करते हो, जिंदगी खफा खफा और तुम दिल लगाने की बात करते हो। हाँ मानोथो एसे गोबाव जाबाय सना? माबाहाय फैबाय थानाय समावनो साइकेलनि साखाया बेरना होदों। बेयावनो एसे लेट जाबाय आरो। होमबालाय बे पार्कसिम माजों फैनाय नोंलाय? ससेनिफ्राय आं बेसिम टमटम गारिजोंसो फैदों। मा टमटम गारि बिलाय? मा टमटम? बेखौनो मिन्थिया जालायबाय आरो। बै बेटारि गारियालाय? बेटारि गारिया बेखौनो टमटम बुङो आरो। नंगौ नामा? आं आरो बेखौ बेटारि गारि होननासो मिन्थिखायो। टमटम होननानै दिनैसो मिन्थिबाय। थु सना बे हाग्रायावनो दसे जिरायनि। फै होमबालाय। सना नों मा एसे समायना। आरो दिनैलाय मानोथो दख'ना गानना फैयासै नोंलाय? दख'ना गानना फैनायमोनब्ला आरो जा समायना नुथारगौमोन ना। वाव वाव वाव। नंगौ नामा? सना नों आंखौ बेसे मोजां मोनो बुंलाय? आं नोंखौ ओरैबायदि मोजां मोनोना बै बुहुमाव जेसेबां सिख्लाफोर दं बेनिख्रुइ आं नोंखौ बांसिन मोजां मोनो। आरो जोंहानि लेट्रिनाव जेसेबां खि दं एसेबां मोजां मोनो नोंखौ आं सना। मा? नों होनबा आंखौ खि बायदिसो अनो आरो लेट्रा बेट्रानो? I am joking सना। ओइ बुन्दा नों बेयावसो दंफैयो? नोंलाय माथो आंखौ गुवाहाटीयावसो थांदो होनदोंमोन। दालाय बोरै बेयाव मोनफैखो? आरो बेलाय सोर जाखो? माबालै सना बे जाबाय जोंहानि आमायनि फिसाजो। मा आमायनि फिसाजो? आंलाय नोंसानि सोर आमायनि फिसाजो जाखोब्रा? मा जानला मोनला बाथ्रा बुंगासिनो नोंलाय? आरो बे सिख्लाया सोर जाखो? बे जाबाय जोंनि गामि खाथिनिनो आंनि लोगोसो सना। मा सना? आरो आं नोंनि लोगोसो? ओइ नों सोर? आं हले बेखौ मिन्थिया। बे जाबाय आंनि बयफ्रेन्ड। मा बे नोंनि बयफ्रेन्ड? बे आंनिसो बयफ्रेन्ड। आं बिखौ मोजां मोननाया 3 बोसोरनि बारा जालांबाय। नों आरो आंनि बयफ्रेन्डखौसो गावनि बयफ्रेन्ड होननानै बुंदों। लाजिगि सालि। मा नों बिखौ मोजां मोननाया 3 बोसोरनि बारा जालांबाय? आंनि बिखौ मोजां मोननाया 5 बोसोरनि बारासो जालांबाय। आंसो मोजां मोनग्रोदो बिखौ आरो बिबो आंखौ मोजां मोनदों। ओइ बुन्दा सोरखौ मोजां मोनो नों? आंखौ ना बिखौ? बुं दानो माबार। आं नोंखौनो मोजां मोनोलै सना। होमबा आंखौलाय? आं नोंखौ गोसो थोयोना। होमबा आंखौलाय? आंखौ नों गोसो थोआ होमबा? आं नोंखौ मोजां मोनो होनदोंना। होमबा आंखौलाय? आंखौ मोजां मोना होमबा नों? मोनोलै सना आं नोंखौबो मोजां मोनो। होमबालाय आंखौ मोजां मोना होमबा नों? आं नोंखौ गोसो थोयो होनदोंना। होमबा नों आंखौ गोसो थोआ? आं नोंखौ मोजां मोनो होनदोंना। आंखौ कनफिउज खालामबाय थानाङा नोङो। बुं दानो माबार सोर सासेखौ जुलि लागोन नों? आं नोंखौनो जुलि लागोलै सना। होमबा आंखौलाय? आंखौ एसेबां मोजां मोननानै नों आंखौ जुलि लाया? साला थगायसुला। बुं दानो माबार नों आंखौ जुलि लागोन ना लाया? लायाबा दानो नोंखौ आं रायजोफोरखौ लिंनानै दुमजागोन। आं नोंखौ हाबा लागोन ना मा जिंगासिनो नोंलाय सना? होमबा नों आंखौ हाबा लाला नामा? आं नोंखौ जुलि लागोन होनदोंना। होमबा नों आंखौ जुलि लाया? आं नोंखौ हाबा लागोन होनदोंना। साला थगायसुला नोङो जोंखौ बेबायदि बुंबाय थानानै नोङो थगायनो फैगासिनो। आंनि अनगा नोङो बेखौबो मोजां मोनखोमानानै दङमोन। साला नोंखौ दिनै आं गारनाव गैथारालै। साला नोङो आंखौ थगायनानै बेखौ नोङो मोजां मोनखोमानानै दङमोन। आंबो नोंखौ गारनाव गैथारा दिनै नोंखौ होथारगोन आं।